खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादा आफादनि मावसुम 2023 आरो 2026 मायथाइनि जोबथा मिरु मावफुं आफादनि जथुमखौ चिरां जिल्लानि थेंफाख्रि फोथार बिजनियाव थांनाय सानखालि एबा 26 डिसेम्बर 2025 अक्ट'आव लानाय जालाङो। बे गोनांथार मिरु मावफुं मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लानानै जाफुंसार खालामनायाव मदद होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो फारियै मानगोनां गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, लोगो आरिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी आरो मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहैयो। मोनसे गोजोनथाव खौरां, ADRE आनजादनि उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ होनो फोसावबाय। ग्रेड 4 मासिफोरनि थाखाय थिसनथाइ लाइखौ फैगौ 9 जानुवारि खालाराव राननाय जागोन आरो ग्रेड 3 मासिफोरनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनो 10 जानुवारि खालाराव थिसनथाइ लाइ होनाय जागोन। गुवाहाटीआव थानाय सरुसजाइ स्टेडियामाव फैगौ 9 आरो 10 जानुवारि खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ लाइखौ होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सानखालि मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावदों। आसामनि गोबां जिल्लाफोरनि जिल्ला बेंगिरि थामहिनबा DC खौ सोलायनाय जादों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि DC श्रीमती मासान्दा एम पार्टिन IS बिथाङा ट्रान्सफार जाबाय, जेराव गोदानै क'क्राझार जिल्लानि DC नि बिबानाव पंकज चक्रवर्तीखौ बेनि जायगायाव थिसननाय जाबाय होनना मिथि मोनदों। फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय, मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम जादों। सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव हाग्रानि मैदेरजों गाथारजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ मालिगाव गामिनि थागिबि दन्दा नार्जारी आरो आथिं बायनाय सुबुंखौ सनजित नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोन्दों क'क्राझार जिल्लानि बार' भुटान सिमा ओनसोलाव थानाय हलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय थांनाय हराव हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै गामियाव हाबफैना माइ गुथि नेनाय दन्दा नार्जारीखौ गाथारलाङो आरो सनजित नार्जारीया आथिं बायना गोब्राब जोखोम जालाङो। मैदेरनि गाग्लोबनायाव जाथायखौ खौरां मोननानै लोगो लोगो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मावथिफोरा दुखुथिया न'खराव नुजाथियो आरो लोगोसे नोगोद 10,000 रां अनसुंथाइ गथायदों होनना मिथि मोन्दों। महम्मद इउनुसनि दैदेननाय बांलादेश सोरखारा बुंदों दि बावैसो राजबारी जिल्लायाव अमृत मण्डल मुंनि हिन्दु सुबुंखौ बुथारनाय जाथाया मोनसे हारियारि गाग्लोबनाय नङा, बेयो रां दाबिनाय आरो दाय गोनां खामानिफोरनि फिथाइ। बुधबारनि मोनायाव गामिनि सासे सुबुंनि न'आव थांनानै रां दाबिनाय नुनानै मण्डलखौ जायगानि सुबुंफोरा गाज्रि रोखोमै बुनानै बुथारदोंमोन। बांलादेश सोरखारा बे जाथायखौ लोब्बा थानाय सा 7 सुबुंखौ खादों, नाथाय बे जाथाया हारियारि गाग्लोबनाय नङा आरो बेयो रां दाबिनाय आरो दाय गोनां खामानिफोरनि फिथाइसो होननानै महम्मद इउनुसनि दैदेननाय बांलादेश सोरखारा बुंदों। गोसारहोनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। माखासे गोरोन्थि खौरां फोसावनायखौ आरो सोरखारनि बायदिब्ला मण्डलआ सासे वान्टेड दायनिगिरिमोन, जायनि सायाव बुथारनाया आरो रां दाबिनाया जादोंमोन। लोगोसे गोबां केसबो दंमोन। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। खायसेफोरा बेखौ हारियारि गाग्लोबनाय बादि होननानै बुंनो नाजादों, नाथाय सोरखारा बे दाबिफोरखौ नेवसिनानै बुङो दि बे जाथाया हारियारि दाङाबाजिजों सोमोन्दो गैया। बेराफारसेथिं लामदिं मिउनिसिपाल ब्लक कंग्रेसनि हाबाफारिनि सिङाव लामदिं कालीबारी र'डआव मोनसे हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों, जेराव महम्मद इउनुसनि सोरखारखौ मुर्दाबाद बायदि स्ल'गान होनानै आखायाव प्लेकार्ड लानानै सोमावसारदों। बे सोमावसारनायाव 100 सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। महम्मद इउनुस आरो म'डी बिदा फंबाय, नाथाय बांलादेश सोरखार सांग्रां जा, मिस्टार इउनुस सांग्रां जा बेफोरबादि स्ल'गानखौ होनाय जादों आरो बारग' MLA सपना दाबि खालामदों दि भारत सोरखारा बांलादेशआव माइनरिटि हिन्दुफोरनि सायाव बेफोरबादि इनाय अयथासार खालामनायनि हेंथायै नांगौबादि राहा लानांगौ होनना दाबि दैखांदों। पुलिसनि खावलायनाय बादियै अरुणाचल प्रदेश पुलिसआ बुधबारखालि सा 24 गथ'सा मावदांसाफोरजों लोगोसे माखासे बैसोगोरा खामानि मावग्राफोरखौ बोखांनो हादों, जायफोरखौ आयेन बेरेखायै खामानि मावनायनि थाखाय हादोरसायाव दैथायहरनाय जादोंमोन।
त्रिपुरा अनाक'तिनिफ्राय लांनाय सा 30 गथ'सा मावदांसाफोरखौ रैखा खालामनो थाखाय अरुणाचलनि मदद बिदों। त्रिपुरा पुलिसनि सासे गागि मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेश पुलिसा बुधबारखालि मोनायाव गासै सा 24 गथ'सा मावदांसाफोर आरो लोगोआव थानाय बैसोगोरा मावथिफोरखौ रैखा खालामनाय खौराङा फैदों। बेनि सिगां नखरनि सोद्रोमाफ्रा बुंनाय बायदिब्ला माखासे बैसोगोरा खामानि मावग्राफोरजों लोगोसे सा 30 गथ'सा मावदांसाफोरखौ अरुणाचल प्रदेशआव लांनाय जादोंमोन, नाथाय उनाव फोरमान खालामनायाव सा 24 गथ'साफोरखौ गनायथि गैयै खामानिनि थाखाय जरजुलुम लांनाय जादों होनना रोखा जायो। त्रिपुरानि अनाक'ति जिल्लानि कैलासहर पुलिस थानानि बिबानगिरि तापस मालाकारा बुंनाय बायदिब्ला गोमानाय सुबुंनि केस रेजिस्टार खालामनायनि उनाव त्रिपुरा पुलिसा अरुणाचल प्रदेशनि लोगोफोरजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो गथ'फोरखौ नागिरनायाव मदद बिदोंमोन। त्रिपुरा सोरखारनि खावलायनायनि उनाव अरुणाचल प्रदेश पुलिसा गोख्रों संदाननाय हाबाफारि लादोंमोन, जायनि गेजेरजों गथ'साफोर आरो बैसोगोरा मावथिफोरखौ रैखा खालामनो हादों होनना मालाकारा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गुवाहाटीआव थानाय गिबि मन्थ्रिनि मावख'आव जानाय मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, कार्बि आंलं गावखुंथाय आफादनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहां आरो सावरायनो नागिरग्रा दोलोनि दैदेनगिरि लिसन रंपार लोगोसे कार्बि आंलंनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा मैया मोनसे हाबाफारियाव बाहागो लायो, जेराव BGR आरो PGR हानि आयदाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव नांथानानै दं। नाथाय कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमा दासिमबो जेबो बेनि सायाव राहा लायाखै, जायनि थाखाय गासै खोथाया दासिमबो बिजिरसालियाव सुस्रांजायाखै। मैयानि सावरायनायाव थांखि लानाय जादोंदि काउन्सिला 5 जानुवारिनि सिगां बिजिरसालियाव समायखिराखौ गथायगोन आरो हादोरसा सोरखारा बिजिरसालिखौ थाबैनो थिरांथा लानो खावलायगोन, जाहाथे बिजिरसालिनि बिथोन बादियै राहा लानो हायो। केर'निनि BGR आरो PGR ओनसोलफोराव थानाय सोरखारि मावख'फोरखौ बोखारनाय जागोन आरो बिसोरखौ BGR आरो PGR ओनसोलफोरनि बायजोआव दोनहैगोन। केर'नियाव BGR आरो PGR ओनसोलफोराव 8,000 बिगा हा लांदां जानानै दं। काउन्सिल सोरखारा बे लांदां हाखौ बेरा होगोन आरो हाग्रा होगोन, जाहाथे इयुनाव दखल खालामनायखौ होबथानो हायो होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि काउन्सिल सोरखारा पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खोमानाय थामहिनबा सुबुंनि नखरनो साख्रि होगोन आरो हादोरसा सोरखारा 10 लाख रांनि खहा सुफुंथायबो होगोन होननानै बुंदों। BGR आरो PGR हायाव होनाय गासैबो फालांगियारि लाइसेन्सफोरखौ काउन्सिला बोखारगोन, जाहाथे रावबो आयेन बेरेखायै फालांगि लाइसेन्स मोननो हाया। कार्बि आंलंआव BGR आरो PGR हाफोरखौ गारनानै गुबुन गुबुन बिफानारि हाफोरखौ सुबुंफोरा दखल खालामदों आरो गौथुमा बै हाफोरखौ बोखारनो थाखाय थांखि लागोन। जोंनि नैथि खोलोबनि सावरायनाया 16 एबा 17 जानुवारियाव जागोन, अब्लासिम जों गोजौ बिजिरसालिनिफ्राय थार बिजिरनायखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों। बेनि अनगायैबो गोबां बुथुमनि नेमफोरा आथिखालाव हादोरसा सोरखारनि नोजोराव दं। हादोरसा सोरखारा थाबैनो बे नेम आरो आयेनफोरखौ गनायथि होनायनि राहा खालामगोन। जों कार्बि आंलंआव गोजोन गायसनगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। BPF दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? थारैनो उदां लाबोनो थाखाय खामानि मावगोन ना BPF दोलोनि सोरखारा? हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' NDP-फोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों, जेराव गोबां सुबुंफोरानो बिथांखौ उदां आखायाव थामहिनबा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय दाबि दैखांदों, जेराव ओरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया गोहोआव फैनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ, बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' NDP-फ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि सोरखारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' NDP-फोरखौ केस नांनानै थानाय, जेराव NI केस नांनानै थानाय माखासे सोद्रोमाफोरखौ उदां लाबोनो हादों आरो नखर आरो समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु होदों। नाथाय बेनि अनगायै गोबांथार माखासेफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बारग' NDP-फ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव BTC गोदान सोरखार खुंथाया थाबैनो आखायाव लायो। दुखुनांथाव बाथ्रा दि जों बयबो मिथिगौ NDP-नि गायसनगिरि NDP-नि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दैखांनांगोन, सोरखारनि हेंथायै जों गोख्रों रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव, हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ
आरो बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै थानांगौ एबा उदां जानो थाखाय जों बयबो नाजानांगोन। सोर सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो लुबैयो एबा हास्थायो? कमेन्टनि गेजेरजों बुंहर लं लिभ रन्जन दैमारि। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां डिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिंआ जानो गोनांमोन, नाथाय बेनि अनगायै दासिम जेबो खौराङानो गैया, जेराव जानो गोनां बेल हियारिंआ बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंनांगोन, जेराव 2025 मायथाइयानो जोबसिगोन। आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमाव थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि मोजां खौरां फैगोन, जाहाथे बिथांनि बेल हियारिंआ जागोन आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायो आरो बिथांजों लोगोसे जाखिनि बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियाव दं बिथांमोनाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु एक्स एनडिबि इउबिपिअ भारत सोरखार आरो आसाम सोरखार जथायै बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजादोंमोन दि बिटिआरनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरि जानानै बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया दि जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि आथिखालाव जोबथेसालियाव थानांनाय। बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाबो दंमोन बिटिआर एकर्डआव। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। 2025नि बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दायो। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथाय समाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि उदां जानांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन, खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन, गारां दिखांनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव खुंथाय गैयै समाव हाग्रामा महिलारिया जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ गोबाङानो गोसोआव दं, नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां गेदेमा हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समाव थाबैनो जेलनिफ्राय उदां जानो हायो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। कार्बि आंलंआव जानाय गिख्रंथाव थासारिखौ जों बयबो मिथिगौ, जेराव माखासे सान सिगां माखासे बिहारि सुबुंफोरा एबा हिन्दी भाषी सुबुंफोरा कार्बि आंलंआव कार्बि गो बेक स्ल'गान होनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। एनएलएफबि आफाद, थामहिनबा एम बाथानि हानजा एनएलएफबि आफादनिफ्राय, जेराव रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय फोरमायदों एनएलएफबि आफादनिफ्राय। बेबादिनो जेब्लायबो एनएलएफबि आफादा जोंनि थागिबि कार्बि सुबुंनि खैफोदाव मदद होगोन, बे बाथ्राखौ बुंथिदों बिथांमोननि आफादनिफ्राय। बेबादिनो ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारीनि दैदेननाय बनसुआबो कार्बि आंलं जिल्लायाव सोमजिनाय जाथाय आरो कार्बि सुबुंफोरखौ कार्बि साइनेस गो बेक स्ल'गान होनायनि प्रेस रिलिजनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों हिन्दी भाषी सुबुंफोरखौ। बलिउड सावथुन मुलुगनि फिन आरोबाव बक्स अफिसाव गोदान रेकर्ड खालामदों फावखुंगुर रणबीर सिंहनि सावथुन दुरंदरआ। 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हादों दुरंदर सावथुना, जाय सावथुना थांनाय 5 दिसेम्बर 2025आव रिलिज जानानै थांदोंमोन। रिलिज जानायनि उननिफ्रायनो गोबांथार सावथुन नायगिरिफोरा दुरंदर सावथुनखौ नायदों आरो मदद खालामदों। दुरंदर सावथुननि लिरगिरि एबा डाइरेक्टरा आदित्य धर, बिथाङा फिन आरोबाव बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। रिपर्ट बादियै दासिम 1000 कौटिनिबो बारा रां आरजिदों बक्स अफिसाव, जेराव 800 करोड़नि बारा इन्डियान बक्स अफिसाव आरजिदों। बेनि अनगायै गुबुन हादोराव 200 करोड़नि बारा रां आरजिनानै गासै 1041 करोड़ बक्स अफिसाव कालेक्शन खालामदों। जाय सावथुनाव फाव खालामदोंमोन फावखुंगुर रणबीर सिंह, अक्षय खान्ना, सन्जय दत्त, आर माधवन, अर्जुन रामपाल, सारा अर्जुन आरो राकेश बेदीजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोरा फावखौ खालामदों। बे सावथुननि गासै बाजेटआव दंमोन 250 करोड़नि बारा। दिनैसिम बे सावथुना भारतनि सिनेमा हलफोराव दिन्थिफुंजागासिनो दं।
मोनथाम गावखुंथायारि गौथुमनि संबिजिरारि थामोनथानि दाबिखौ लानानै राभा, मिसिं आरो तिवा हारिनि ट्राइबेल सुबुंफोरनि थान्दैफोरा मन्त्रि रनज पेगु आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि दिनै आसामनि मोनथाम हारिफोर तिवा, मिसिं आरो राभाया मिरु सोरखारनि गेजेराव गोलाव समनि दाबिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जादों। मेलनि उनाव मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव मिथिहोयोदि हादोरसा सोरखारा बे मोनथाम हारिफोरखौ संबिजिरारि थामोनथा होनो थाखाय दैथायहरनाय थांखिनि सायाव मिरु नखर मन्त्रिजों फिथाइ गोनां सावरायजादों। नखर मन्त्रिया मोनथाम हारिनि गावखुंथायारि आफादफोरनि गाहाय मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसेनो हादोरारि राजखान्थि आफादफोरनि थान्दैफोरजों आलादायै लोगो हमदों आरो सावरायदों होनना रनज पेगु बिथाङा बुंदों। नाइजेरियायाव थानाय ISIS नि बादायाव आमेरिका हादोरनि रौनिया हान्जाया गिख्रंथावै अख्रां गाग्लोबदों। आमेरिका हादोरनि रैखाथि बिफाननि मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बादिब्ला थांनाय मोनायाव खालामनाय बे थांखिजानाय गाग्लोबनायाव ISIS नि गोबां बादाफोरखौ सिलिंखार खालामनाय जादोंमोन। गोबां गिख्रंथावै उदखारिफ्राबो थैनो गोनां जादों। नाइजेरिया सोरखारजों लोगो नांनानै बे एयार स्ट्राइकनि गुबै थांखियानो जादोंमोन बे ओनसोलाव सांग्रां उदखारिफोरनि नेटवर्कखौ फोजोबस्रांनाय। आमेरिकानि बादिब्ला बे उदखारि हान्जाया हादोरनाङारि थाखोआव राजथान्दैयारि अपारेशननि बिथांखि लादोंमोन। मख'नो गोनांदि बे जाफुंसार मिशननि उनाव नाइजेरिया आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोराव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों आरो बे गाग्लोबनाया फिन खेबसेबाव उदखारिनि हेंथायै मुलुगनाङारि गाग्लोबनायखौ गोख्रों खालामदों। बुरलुंबुथुराव दिनै रोजा खुवा खुनायनि जाहोनाव गुवाहाटी आरो सा गुवाहाटीनि गेजेराव सोलिबाय थानाय फेरि सिबिथायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नाय जादों। हादोर गेजेरारि दै हान्थामेला बिफाना रैखाथिनि थाखाय बे गोनांथार बिथोनखौ फोसावदों। मानोना खुवानि जाहोनाव दैमानि गेजेराव नुनो मोननाया गोबां खम जादों। बेनिखायनो जायखिजाया रोखोमनि जाब्रबथायखौ होबथानो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। फेरि सिबिथायखौ हरखाबै बन्द' खालामनायनि जाहोनाव फुंनि समाव खामानियाव थांग्रा रोजा रोजा दावबायारिफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों। जर'खायै सोरखारि आरो गावारि साख्रिआवलाफोरजों लोगोसेनो फरायसाफोराबो घाटफोराव थाबथानानै थानो गोनां जादों आरो दुखु मोननाय फोरमायदों। बिफाननि बादिब्ला खुवा खमायनायनि उनाव आरो थासारिया नर्मेल जाफिननायनि उनावसो फेरि सिबिथाया जागायफिनगोन होनना मिथिहोदों। दासान्दि दावबायारिफ्रा सरायघाट दालां बाहायनानै गोलाव लामाजों दावबायनो गोनां जादों होनना मिथिमोनदों। दिनैनिफ्राय दावबायारिफ्रा ट्रेनजों दावबायनाय समाव बांसिन रां होनांगोन। सिगांनि रुजुनायाव रेल टिकेटनि बेसेनखौ बांहोनाय जादों। मानोना 25 दिसेम्बर खालि रेल मिनिस्ट्रिया मोनसे मावख'आरि फोसावथाय फोसावदोंमोन दि 215 किल'मिटारनि बांसिन दावबायनायनि थाखाय सरासनस्रा थाखोनि थाखाय टिकेटनि बेसेना 1 फैसा मोनफ्रोमबो किल'मिटार आरो एयार कन्डिसन नङै थाखोनि थाखाय 2 फैसा प्रति किल'मिटार बांहोनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 21 दिसेम्बर खालि रेल बिफाना बे गोदान बाराखौ 26 दिसेम्बर खालिनिफ्राय बाहायगोन होननानै फोसावदोंमोन। बोसोरसेयाव बेयो नैथि खेब जेराव पेसेन्जार ट्रेननि भाराया बांदों। बेनि सिगां जुलाइआव बांदोंमोन। बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बेजों लोगोसेनो रेल बिफाननि बायदिब्ला 215 किल'मिटारसिम दावबायनायनि थाखाय नैथि थाखोनि दावबायारिफोरनि सरासनस्रा भाराखौ बांहोनाय जायाखै। जेराव दानिफ्राय राजधानी एक्सप्रेस, वंदे भारत, तेजस, हमसफर, अमृत भारत, गरीब रथ, जन शताब्दी, अन्त्योदय, गतिमान, युवा एक्सप्रेस, नमो भारत, रेपिड रेल लोगोसे गुबुन गुबुन स्पेशल ट्रेनफोरनि भारा थाखोआ बांगोन। रिजार्भेशन चार्ज, सुपारफास्ट चार्ज बायदिफोराव जेबो सोलायनाय जानाय नङा होनना मिथिहोदों। बेबादिनो GSTआ सिगांनि बायदिनो थागोन। सोदांनाया बाराया दिनैनिफ्राय एबा दिनैनि उनाव रेल टिकेट बुक खालामग्राफोरनि थाखाय बाहायजागोन। नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसनदों। नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थियाया दिनै गायसनजाबाय। मेहेरगोनां हाबाफारिजों फैगौ बोसोरनि 19 आरो 20 जानुवारि खालाराव साननैनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरारि जथुम्माखौ बियाबनि सिङावनो थानाय सिलिसबारि गामि थानसालिनि लांगोनायाव खुंफुंनो थांखि लानाय बायदि मैया गिबि लाइ खुन्थियाखौ गायसनो।
मख'जाथावदि 32थि बोसोरारि जथुम्माखौ जारिमिन महरै दोनलांनायनि मुङाव सिलिसबारि गामि थानसालियाव फां 37नि सन्दन बिफां गायनानै जारिमिन सोरजिनायनि थांखि लादों बानजाय आफादा। मैया गिबि खुन्थिया गायनाय हाबाफारियाव नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि भद्रेश्वर दैमारि, गाहाय दौरि खगेन दैमारि, आसारि कासाव दैमारि, बानजाय आफादनि आफादगिरि बेनाराम दैमारि आरो सेलिसबारिनि गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।